खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। गिबि खौराङाव दङ, कंग्रेस दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया गोथौ ओनसोलाव खौरां लाहैदों। बिटिआरनि आसाम बंग सिमायाव थानाय जेबो सोरखारि खाबु मोनै गोथौ ओनसोल संकसताबो ओनसोलाव दावबायनानै खौरां लाहैदों कंग्रेस दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि लोगोसे बेंटल फरायसालिमानि बिबुंगोरा चक्रजित दैमारि बिथांमोना तामुलपुर बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानिफ्राय फैबाय थानाय समाव मानिकपुर बारबोनानै जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। गाहाय नेहाथारि बिथाङा अहेबाव दुखु मोननो गोनां जायो होनना मिथिनो मोन्दों। बिथांजों लोगोसे बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि थानेश्वर दैमारि, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन नार्जारि, रां दोनथुमगिरि तिलेश्वर बसुमतारी बिथांमोनाबो दंफायोमोन। मख'नो गोनांदि बिथांमोना बांद्राय गिथावनाय दुखु मोननाय जायाखिसै। चक्रजित दैमारि बिथांखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लावार आसाम हस्पिटालाव एडमिट खालामनाय जाबाय। आइजो पुलिसआ गावनि बिएफखौ एरेस्ट खालामदों। नगावनि आइजो पुलिस अफिसारा गावनि मोजां मोननाय अनजालुखौ एरेस्ट खालामदों। खौराङाव बुंनाय जादों बे आइजो पुलिसखौ लेडि सिंगाम। आइजो पुलिस जन्मनि राफाया गावनि अनजालु राना फगाखौ गोबां सुबुंफोरखौ थगायनायनि दायाव एरेस्ट खालामदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव मोसौ सिखावआ बांदों। क'क्राझार सहरनि साखाथि फाखाथि ओनसोलाव मोसौ सिखावनि उदखाराव रायजो राजाफ्रा जिंगायाव गोग्लैदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा पुलिस बिफाननि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों मोसौ सिखावनि उदखारखौ बन्द' खालामनो थाखाय। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 30 साननि थाखाय इंलिस बुंनाय फोरोंथाय बादाखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ बेखेवना होबाय। हादरनाङै पेट्रल, डिजेल, जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद गासैबो नांगौनि बारा बेसेन बांबाय। जाहोनाव हादरनि साधारन नोगोरारिफ्रा गोबां जाल्लायाव गोग्लैबाय। मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै दिनै लखिमपुराव कृषक मुक्ति संग्राम समितिया गोख्रोङै धरना होदों। सरकारा मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ थाबैनो होबथानो दाबि खालामदों। धरना होनाय बिथांमोना बिपिएफ दोलोआ बिटिसि सरकारखौ सिफायनो खैसार खालामदों। अजद होदों इउपिपिएलनि साथाम बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी, धनन्जय बसुमतारी आरो उइलसन हांसदा बिथांमोना। खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बिपिएफनि खैसारखौ जाफुङा होनना बुंदों। इउपिपिएल दोलोआ बावैसो साननि उनावनो आसाम केबिनेटआव मन्थ्रि मोनगोन होनना एम रन्जित बसुमतारीया बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि थाखाय गेदेर खौरां। बिटिआरनि तामुलपुराव बिएसएफनि हाथियार दारिमिन बेखेवगोन। दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर', तामुलपुर जिल्ला बेंगिरि, एसपि, आसाम पुलिसनि मावफुंगिरिफोर, बिएसएफ आरो पिडब्लिउडि बिफाननि मावफुंगिरि बिथांमोनजों 9 मेआव जानो गोनां तामुलपुराव थानाय बिएसएफनि हाथियार दारिमिन बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा तामुलपुराव नुजाथिफैगोननि थाखाय थाग थियारि खालामनायनि सायाव मोनसे सावरायमेल खुंनाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर थाबाय। गोजोन्थों।